वेलकम टू माय यूट्यूब चैनल नवीन ब्रह्म यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। लोगोसे दिनै आं भिडिअ लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय दिनै सरस्वती फुजानि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय इउआर रुनिकाटा फुलबाराबारि गामियाव गोबाव समनिफ्रायनो खुंफुंलांजाबाय थादों आरो देग्लायबो मोजाङै जालांदों सरस्वती फुजाया। नोंथांमोना एसे सापर्ट आरो खालामोब्ला साबसिननिफ्राय हामसिन जाहाथे जालाङो। दिनै सरस्वती फुजानि एसे मोजाङैनो जालांदों आरो जानाय लोंनाय दा जाहोगासिनो दं फरायसाफोरनो। नोंथांमोना हायोब्ला एसे सापर्ट खालाम आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम आरो हाजासे शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। इयुनाव आरो बेफोरबायदिनो लांनो हाबावो जोंनि फरायसुलिफोरा आरो मोजाङै मोजां गोजौआव थांनो हायो आरो गोजौ थाखोआव फरायलांनो हायो, उथ्रिसारनो हायो। बेनि थाखाय सरस्वती बिमानाव आर'ज गाबो। लोगोसे आंनि गोसो गोरबोखौबो जासिहरनाय थायो। खुलुमबाय।